बिथांमोना बुंनायनि अनगा जेबो राहा गैला। मानोना रानहाबनाय जिबौ गोरान बायदि बिथांमोना अबस्थायाव जानानै फैबाय। जिबौ गोरान जानानै मैदेरखौ मन'नायनि सिमां नुनाया माने साननो गोनां मोनसे बाथ्रा। मानोना जाय हाग्रामानि अबस्थाया देग्लाय दिनै लाथिख' जानानै फैबाय, बिथाङा जोंखौ गान्दुराजों रुजुदों ना माजों रुजुदों रुजुबाय थाथों। 31 तारिखै बिथाङा डेडलाइन होदों। आं सानदों 31 तारिखनि उनाव जोंहा एसेमब्लि मोनसे जागोन। नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आं खावलायनो नागिरदों, बिथाङा बै जोबथा एसेमब्लि सेसनाव बाहागो लाफैथों। आरो बाहागो लानो हायाब्ला आसान गाननानै बिथाङा रायजोफोरनि खाथि खाथि गिदिंहैथों। आं बेखौसो बिथांनियाव खावलायदों। बिथांनि अबस्थाया दिनै ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव फैबाय, थासारियाव फैबाय, माने हाग्रामाया सोर बे जारिमिन जानो थांगासिनो दङ। थिग दं, 17 बोसोर बिथांनि दिनाव थैनि बाना बोहैदोंमोनब्लाबो, बिथांनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव सिथारग्लुंलायनाय जादोंमोनब्लाबो, बिथांनि दिनाव हारिजों हारि दाङाबाजि जादोंब्लाबो, बिथांनि दिनाव सोबख'नाय जाख'नाय साखन्द्रा बारा ओंखारदोंमोनब्लाबो, जों बेखौ बावगारबाय आरो बिथाङा जि जारिमिन खालामलांबाय। दा हाग्रामा होननाय बुस्थुआ मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दङ। बेखौ बिथाङा दोनखोमानो थाखाय रायजो राजानि सिगाङाव बुंथिलागासिनो दङ। आंथ' बुङो, नैबे बावैसोनि गेजेराव इलेक्सननि सिगां मेक्सिमाम BPFनि लिडारफ्रा आं UPPL दोलोआव हाबगोन होननानै बुङाखै, हाग्रामानि BPF दोलोखौ नागारजोबनो थांगासिनो दं।